आबो आं आखाइ सुफैनांसिगोन। हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय सानडे स्पेशल जोंहा माने नारजिजों अमाजों जानो नागिरदों। स' टेस्टि ओमफ्राय आंनि फेभरेट नङा आरोना नैबेसो फेभरेटआ थावबाबो आं जासाबनो नागिरदों। ओमफ्राय जोंहा लाइजों अमाजों रलिं खालामनानै माने फ्राय खालामनानै जागोन आरोना फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना एन्टस्टमा जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ना मा होनो। लोगोफोर जोंना न'नि फाथोआ नै ओमफ्राय नै बिथिं दङ फाथोआ बेखौनो जोंहा खानानै फोरानदों आरोना। नै लाया लोगोफोर जा गावलां जाखाबाय हासार मोननानै नै जोंना नारजिया लोगोफोर न'आव फोराननाया नै जाथावल' नुखाबाय। दानिया नै अमाखौ एवजेनबाय होमबा मेजेम गोजा होखायो नालाय नारजियाव नै दानिया नै नारजिखौ होबाय बेल' जाबाय। औ दानिया नै खारदैखौ होबाय। nan kalkamari dok. नै दानिया बेदरखौ होसिगोन। नै जोंना लाइ अमा रला फाइनालि तैयार जाबाय। दायो बेखौ संनांसिगौल'। आं आखाइ सुफैनांसिगोन। जोंना नारजियाबो नै मोनबाय फाइनालि। मोनसै नै दानिया थावायाव एवगासिनो मामिया। फाइनालि नै जोंना लाइ अमा रला मोनबाय। नारजि अमायाबो नै मोनबाय। ओमफ्राय नैबे बानलु सुप जाग्राफ्रा नै फार्स्ट टाइम बेंगलर लोगोफोर नारजि बबे जोंनि न'आवनो जोंनो फोनाय। दायो जानोखौ स्टार्ट खालामसै। जानो लाइ ओमफ्राय रल खालामनानै बानायनाय माबायदि मोनजादों सोनिया? गोथाव मोनजादों। फार्स्ट टाइम बानायदों नामा? गोथाव।
बेहाय बोफ्लावनानै सेस फार्स्ट टाइम जादों दिनै लाइजों बिराद गोथाव जादों सानडे स्पेशल लोगोफोर